যতন খা কাহাম তাই চবানি চিবাইয়া পড়ো নরক সাইমাকনা তিনি ওর চিনি ওয়াইটিএফ অথবা চিনি ইউথ ত্রিপুরা ফেডারেশননি লোয়া জিংবাই তিনি মো সদর স্পেশালি ওয়েস্ট ডিস্ট্রিক্ট তাই সিপাহীজলা ডিস্ট্রিক্ট তাই চিনি সমগ্র চিনি সারা ত্রিপুরা বেপিনি চিনি सिख्लारनो जों दिनै कुथुम रुई कायसे जों जागावो चिनि जे कोर डिमान्ड चिनि गेटा टिप्रालेण्ड जे डिमान्ड आफ्टर इलेक्शन परे गोबां बरक जे प्रस्ताव खालायदोंमोन जे टिप्रा मथारनि जे डिमान्ड आबो बुजरतै तामो तंग खनि गोबां सोंदोंमोन आबोनो जों दिनै स्राय स्रायके जों हायनाय लुकुरन बिसखाङो जों तायसा दिनै अ पान्दा एबाखा अ जे मास गेटरिं प्रोग्राम बिसिदै जों सारा त्रिपुरा जत बरनो जों अबोनो जों मेसेज रानायो दिन युथ टिप्रा फेडरेशन बिसिं तिखाय दिनै अ पान्दानि बिसिं तिखाय जों अबोनो जों सायमानो मुतंगो जे टिप्रा मथार जों ताबो चिनि जे कोर डिमान्ड अथवा चिनि जे गेटा टिप्रालेण्ड इया खबा पार्मानेंट सल्यूशन जों एक कदम ताबो जों पिछो हातुयाको चिनि डिमान्ड जतखन पन्द मायसा पन्द चिनि अ जबा जों खायनाय नर नगि तंखना दिनाव जागाव जों प्राय 10 to 15 आमाय 1000 बरक जों अजा कुथुमनाय तरक तरक बरक फायदों जरा जों इयाको जों खाख्लायो दिनैयाव जागाव जागा रिमांला नर नगि तंखना जरानि गोबां सिगां दंखौ दागो फायदोंनि जों गोबां सायमान दङ लामा रग गोबां फायदोंखौ ओंखाय ताय स्राबसनि यागुलनो सिना पान्दा जों अ जागाव अथवा चिनि बुबाग्राबो ताय स्राबसनि यागुलन फायसक फैनाय आं खा कयनाय जरा अ पान्दानो नायदंनाय जे नायदंनाय जत ताखुतै बुंचनो नरनगो फायमिया फनो पान्दावो नरसनो सपोर्ट खायदोंनि नरसनो बुसखाङो लगिरि दंनि नै नरनो कबंना अ तिनि सारा टिप्राम बरक दा फायनाय आं पुलाव बुसाका चिनि अ जागाव स्पेशली चिनि सदर अथवा चिनि वेस्ट डिस्ट्रिक्ट ताई चिनि सिपाहीजला डिस्ट्रिक्ट अ जागानि जत चिनि टिप्रा मथानि अथवा चिनि TWF नि TISF जत फायनाय बाट स्पेशली चिनि जरा युथ दंनाय र अ जागानि युथ फायनाय न अपनो कारिबो सारा त्रिपुरा जे सेंट्रल कमिटी और डिस्ट्रिक्ट कमिटी ब्लॉक कमिटी जरा चिनि YTF दंनाय र बरक तिनाव जागा पार्टिसिपेट खायफैमानो बा खायफैनाय बरक जागा फायनाय दिनै अग्राय तो जों चिनि बुबाग्रा चिनि हास्तिनि बुबाग्रा अथवा चिनि पार्टीनि चेयरमैन चिनि महाराजा प्रदुत किशन मानिक्य ताई फायदों अ जागा चिनि देजाबु लीडर ऑफ ऑपोजिशन चिनि ब्रह्मन सार अनिमेश देवबर्मा चिनि पार्टीनि प्रेसिडेंट ब्रह्मन बिक्रांकल सार फायदों चिनि YTF नि प्रेसिडेंट चिनि अथवा चिनि ताबु PTID चिनि जे PWD ताई RD नि EM ब्रह्मन रुनेल देवबर्मा चिनि YTF इंचार्ज सुहेल देवबर्मा ताई चिनि TWF नि प्रेसिडेंट अथवा MLA ब्रह्मन स्वप्ना देवबर्मा ताई चिनि TTID नि चेयरमैन ऑनरेबल चेयरमैन जगदीश देवबर्मा ताई EM रविंद्र देवबर्मा बरक जागाव दिनै मेन चिनि अग्रायङै दिनै मानजाक फैनाय जों बरनो जों किजे हेल्प लानाय आबायखौ जों बरबाय कॉर्पोरेशन खायनाय ताई जत फायनाय गोबां कयनाय जों चिनि जे माल खमरक न चिनि भलान्टियार्स अथवा चिनि जे प्रशासन जोंनो हेल्प फायनाय बगै फायजाक बरनि मते जेतिके सुबिदा जों नायलायजाक दङ आ जागारगोन माल खमरक न तरक तरक नरायनो ताना बगै नरना खाबाय खुबाय कयनाय semora organisasi volunteer semora koinai dor terus sini jara tini olo kusum pangno fainai joto rangse kita kute bungchona ngara yang thayau yang o jagao no borno naga kecil yang karbu dobjak tango ajaga borno turut asurnan bagai anur no khabai kubai koinai tamne kecil panda tai sraptor ya golono signal cengjakai sini joto ri khasuksa sini main sini buka berapa saya sudah ya kalau saya pakai apa ni bagai senjata no sini pandana dan dari jalan ini bagai senjata no sakhalai sini samurna senjata dari bayar bagai normal kau itu bagai ni ambai bos orang tu join ni program kamu belai kotor kelai ceng apa ni program kelai mana baru bagai wan jaga itu deh tini cini 8 itu 10,000 borak ceng tini orang supunglah ni supunglah amak kecil borak tahu kok Tipra mothani borok Tipra mothani warrior jok tabu bosini fan thanglajak borbo ke jeng mungsoban krai jeng je buskango
मुंसे चिनी महाराष्ट्र नेतृत्व से आदाय खाई अब चिनी वान चुम अब हेलो हेलो